वेलकाम टू गोरलैस चैनल स' लोगोफोर दिनै जों सेन्टेन्सनि सायाव सावरायगोन टाइप अफ सेन्टेन्स बेखौ जों सावरायगोन आरो जायफोर नायगिरि बिथांमोना सिगांनि पार्ट 1 खौ नायाखै बिथांमोना नायना ला बेखौ नायोब्ला सेन्टेन्सआ मा वार्ड माखौ बुङो हांखो माखौ बुङो बेखौ मोजाङै मिथिनो हागोन आरो दिनै जों अनलि बेयाव सेन्टेन्सनि सायाव सावरायगोन टाइप अफ सेन्टेन्स बेनि सोमोन्दै सावरायगोन दा सेन्टेन्सनि रोखोम होनना बुङोब्ला सेन्टेन्सआ गासै मोनबा रोखोमनि बेफोर जादों गिबियाव दोङो assertive sentence number 2 आव दोङो imperative sentence number 3 आव दोङो interrogative number 4 आव दोङो optative आरो नम्बर 5 आव दोङो एक्सक्लेमेटरी सेन्टेन्स बेफोर मोनबाखौबो जों मोनसे मोनसे सावरायनो नागिरदों दा गिबियाव जोङो एसार्टिभनि सोमोन्दै सावरायगोन एसार्टिभ सेन्टेन्सनि सोमोन्दै जों सावरायगोन दा एसार्टिभ सेन्टेन्स बुङोब्ला मा बुजियो दा एसार्टिभ सेन्टेन्स बुङोब्ला जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे जाथाय फोरमायो बेखौनो बुंनाय जायो एसार्टिभ सेन्टेन्स जेरैबायदि माबा मोनसे जाथाय जानाय बा माबा मोनसे खालामनाय बेबायदि फोरमायनायखौनो एसार्टिभ सेन्टेन्स बुंनाय जायो जेरैबायदि आइ इट राइस आं ओंखाम जायो बेयाव जानाय खामानि सोलिगासिनो बा जानाय मोनसे हुदा बेबायदि मोनसे जाथाय जानाय फोरमायदो बा हि गोज टु स्कुल बियो फरायसालियाव थाङो बेबो मोनसे मा जाथाय जानाय फोरमायदो अब्ला बेफोर सेन्टेन्सआनो जाबाय एसार्टिभ सेन्टेन्स नम्बर 2 आव दोङो imperative sentence imperative sentence जाबाय जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे खावलायनाय फोरमायो बा थिननाय फोरमायो बेफोरबायदि सेन्टेन्सखौनो imperative sentence बुंनाय जायो जेरैबायदि call in a doctor डाक्टरखौ लिंहरनो थिनदो कल इन ए डक्टर डाक्टरखौ लिंहर प्लिज गिव मी ए काप अफ टी अन्नानै आंनो कापसे साहा हर बेबो मोनसे मा खावलायनाय फोरमायदो अब्ला जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे थिननाय खावलायनाय बेफोरबायदि फोरमायो अब्ला बेखौनो इम्पारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो आरो बेबायदि गोबां एग्जाम्पल दोङो फरायसा बिथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैयाव खम टाइमा एसे सर्टेज जानायनि थाखाय गासैखौ फोरमायजोबनो हायाखै बेनिफ्राय नम्बर 3 आव दोङो interrogative sentence बुङोब्ला जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे सोंनाय फोरमायो बे सेन्टेन्सखौनो interrogative sentence बुंनाय जायो जेरैबायदि what is your name नोंनि मुङा मा how are you नों माबोरै दं where do you live नों बहा थायो बेबायदि गोबां एग्जाम्पल दोङो बेफोरनो जाबाय मोनफा मोनफा सोंलु दिन्थिग्रा आरो बेफोरखौनो बुंनाय जायो interrogative sentence बेनिफ्राय दङ optative sentence optative sentence जाबाय optative sentence नि ओंथियानो जाबाय जाय सेन्टेन्सआ गोसोनि हाबिला फोरमायो बेखौनो optative sentence बुंनाय जायो बिदिन्थि हिसाबै जों बुंनो हायो long live our prime minister जोंनि प्राइम मिनिस्टारनि जिउआ लावथों may God bless you गसाया नोंखौ बोर सारस्रिथों बेफोर गासैबो मा optative sentence थामहिनबा नैफोरबायदि सेन्टेन्सआव गोजौनि सेन्टेन्सआ मा लं लाइफ आवर प्राइम मिनिस्टार बेखौ
प्राइम मिनिस्टारखौ मा गोलाव जिउ लावथों होननानै जों आर'ज गाबनाय फोरमायो थामहिनबा जाय सेन्टेन्सआ आर'ज गाबनाय बा माबा मोनसे बोर सारस्रिनाय बेबायदि फोरमायो बेखौनो अपटेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो आरो जोबथारनायाव दंमोन एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे गोमोहाबनाय रंजानाय बेफोरबायदि फोरमायो बे सेन्टेन्सखौनो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बुंनाय जायो जेरैबायदि व्हाट ए लाभलि फ्लावार इट इज गलाब बिबारा मा एसे नायनो समायना बे मोनसे मा सेन्टेन्सआ गोमोहाबनाय फोरमायदो बेनि थाखायनो बेयो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स जादों बेनिफ्राय हुर्रा we have won the match बाह बाह जों गेलेनायाव देरहाबाय बेबायदि आरो गोसोआव लाखि जे एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स लिरनाय समाव जों मोनसे सानबोलावरि सिन लिरनो गोनां जायो बे सिम्बलखौ बुंनाय जायो सानबोलावरि सिन एक्सक्लेमेटरि साइन बुंनाय जायो हुर्रानि उनाव जोङो मोनसे सानबोलावरि सिन फोरमायनानै एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स खालामनाय जादों स' अब्ला बेफोर गासैबो मा एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि मोनफा मोनफा बिदिन्थि आरो नोंथांमोना उननि पार्टआव बिदिनो गोबां सोलोंनो हागोन आरो नेक्स्ट पार्ट 3आव नोंथांमोना नाउन प्रनाउननि सोमोन्दै सोलोंनो हागोन स' फरायसा नोंथांमोन दिनै बेखिनियावनो जाथ'बाय उननि भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गोजोन्थों